दिनै फार्स्ट निउस आपडेटआनो जादों गिबि मन्त्रि सर्बबाला चिराङाव दिनै हर थाबायगोन। गिबि मन्त्रि सर्बानन्द सलबाला चिराङाव दिनै हर थाबायगोन। आसामनि माहारियारि गेदेर जेंना दैबानानि जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सलबाला दिनै चिरां जिल्लायाव दावबायहैगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि मन्त्रि सर्बानन्द सलबाला 20 जुलाइआव चिरां जिल्लानि धालिगाव थानाय बिजिआर गेस्ट हाउसआव नुजाथिफैना हर थाफैगोन आरो अखानायै 21 अक्ट' चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव दावबायनानै दैबानाजों खहा जानाय आरो भुगिनांनाय सुबुंफोरखौ सुलाद लागान होनानै चिरां जिल्लानि सुबुं फोनांजाब बिफाना मिथिहोदों। नैथियाव दं कुसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय मैनागुरि गङिया ओनसोलाव हाग्रा बिफान आरो गामियारिफोरजों नारा-नाथा। क'क्राझार जिल्लानि कुसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय मैनागुरि गङिया ओनसोलाव हाग्रा बिफान आरो गामियारिफोरजों थांनाय सनिबारखालि नारा-नाथा दावराव-दावसि सोमजियो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय सनिबारखालि कुसुगाव गङिया हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा मैनागुरि गङिया ओनसोलाव हाग्रा ओनसोलफोरनिफ्राय खावनानै लाबोखोमानाय बेसेन गोसा दंफांफोरखौ सिग्रोमदों। लोगो लोगोनो थागिबि रायजो राजाफोरा आरो आइजोफोरा जाथाय थिलियाव हाग्रा बिफान आरो मावफारिफोरजों नारा-नाथा आरो दावराव-दावसि सोमजियो। दिनैनि थामथि निउस आपडेटआनो जादों अदालगुरियाव फिन हाथियार बोखांनो मोनदों। अदालगुरि जिल्ला हरसिङा थानायनि सिङाव थानाय लखि दैनि सेराव हाथियार बोखांनो मोनदों। मोनसे स्रोद सुलुनि गेजेरजों रबिबारखालि फुंनि समावनो 2 नं गाग्रा गामिनि लखि दैनि सेराव रैखाथि हान्जाया नागिरनानै बोखांनो मोनो गंसे HK-33 राइफल, गंसे M16 राइफल, गंब्रै मेगजिन आरो गर 27 गोथां गुलि मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। जुदि नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो। गोजोन्थों।